नै लोगोफोर ओंख्रि संनो नागिरलायबाय आङो नै लाव ओंख्रि लावजों आलु साफा आङो गासिखौबो सुजोबनानै लाखाजोब्बाय नै मैगंफ्रा रेडिनो इनिफ्राय बियो माबा मा होनो मैद्रु लाफा खुदुना सब मिक्सार लगायजोबनाय लाफाबो खुदुनाबो मैसुंबो इदिनो मोनसे मोननैसो इदिनो लगायजोबनाय आरो मोननै मोनथाम होनानै इनिफ्राय नै बियो माबा मैफ्राय मैगं इनिफ्राय लावखौहाय नाजों संगोन नै नाया नैबेयावहाय थैनायमोन आरो इयो नाया बेखौहाय फ्राय एवनोसै आङो फिना दोननाया थैना थादों ओमफ्राय फ्राय एवनोसै गोराननो इनिफ्राय थै गोदान मोजांसो नालाय राफोदनो इनिफ्राय नै बेखौहाय लावआव होनोसै आं ना सिंगि ना सें लगायनाय सारायफोरखौबो जानखाजोब्बाय नै आङो दुंबायानो उखुन्दै खुलायलायबाय होना होनोसै आङो नाखौ हरग्रोनोसै अरा गिदिरद्राय जादों एसे दानो बेरस्रावगोन नङाबा मोनजोब्बाय आंना ओंख्रि संनाया नै लोगोफोर नै बियो मैफ्राय एवनाय इनिफ्राय नै बियो खुदुना बुथुवा एवनाया ओमफ्राय नै लाव ओंख्रिया लावजों नाजों एरनानै नायनोसै आं एसे नै नोंथांमोननोबो देखायनोसै लाथाब जि जानो गोथाव जाखासिगोन नै नाया नाखौबो बुरजायैनो होखादों रद'नो इनिफ्राय नैबेयावहाय फ्राय एवनाया ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया खुरनानै लाबाय रानिजों आंजों जानोसैलाय इनिफ्राय नैबेखौहाय आङो सिफ्लेनोसै दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों सिफ्लेग्रोना लानोसै जानोसै बरियानो जा गोथाव मोदोमफ्रु मोदोमखायो बाथोना दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों लगायबाथाय पियासनि बिलाइ संख्रि एसे गरनै गरथाम होदोंमोन बेखौनो जागासिनो दं सोलागासिनो रानि बारा संख्रि जानो हामा दे मामि दे इयो बानलु गोसाथार जासिगोन बेखौ सोला दे एसे सोला जाबाय दे नोंबो बाथोन नांगौ ओमफ्राय बाथोन नांगौ आलु उथु आरो एसे सोलाल' ओमफ्राय जादो ओंखामा नै लगायदो ओंखाम ओइ ओंख्रिजों लगाय नों लगायनो रोंखाबाय दा जानोसै दाना ओंख्रियाथ' दहायनो आङो संनायाव खिन्थाजोबखानाय गासिबो रेडि लाजोब्बाय आं जानोसै खुरनानै लाखाजोबनाय मानि एसे दिगदार होदों आंखौ लावजों ना मामि ओइ दलद थायो मानो सोमावबाय थाखो नोंखौलाय र' सोमाव नाङा दे आयु बारा जाबाय संख्रिखौ गारहरनोसै आं संख्रिखौ जाबाय थागोन रानिया नङाबा आं गारहरजोब्बाय नै एसे थानायखौ सोलादों गैला बेखौनो जाबाय था दे संख्रिखौ जाजानो गिनानै गारजोब्बाय आं रानिया संख्रि होनबाथाय जाबाय थानो नागिरो जाना लाव ओंख्रिया बिराद गोथाव जाथारदों ओंखामा जादो ओंखामा जाग्रोलाय आं मिक्स लाना थांबाय आंनि ओंखामखौ लादुम दुम लाना थांजोब्बाय रानिया
दाना बाथोन जानोसै मासे गोथाव सामब्राम बिलाइजों दुन्दिया सिफ्लेनाय बानलु सावनायजों नों जादो इलाय नों जालाय नों जायाबा दिगदार खालामनांला आंखौ मामि गावहा दानि एसे सिगाङाव जाखांदोंमोन नालाय ओंखायनो बारा जायासै मैद्रुआ जि गोथावखा नोंनो होखादोंमोन आं गोसाथार गोथाव ना मामि नाना होदोंमोन आं जा Tolak tanah. Suka apa ya? Masih kau tahu? Sembilan sebagai nah ya lau ओंख्रिखौ नाजों बिराद गोथावथार मोनो आङो गोथाव जाथारदो हा एसे दिगदार होबाय दे मामि थांदो मा नों जायाबा आं दादा थांदो दादा मेथाइ जानो लेंहरदों थां बेयाव गेलेबाय golegan oंखारथारदो Aku jangan ha. Kamu jalan nggak? Jalan nggak? Nggak ada apa? Abu kan ini thằng một thằng đấy. Abu, dia bakal ke. Ke. Mama. Ini mobil lo kasih nugunan kau. Di ba? Tiba. Nggak ada. Kapan mana datang kan? Nanti pikir capek. Kau hàng kamu kes nalai mami sih, digdar ke bangku. Mana?
Nana. Nana. Hah? Tio. Tio kos. Masuk. Masuk susu là bài hát. Rannya saya sih saat siang ran ini pulangannya. Mana kak? Kamu nggak coba kak? Kisne pai. Dinilai masih menjadi berabi sungsara lai, gejar gemuk getang. Aluan bisa gitu kak, kuya pun terus tidak. Alu dua ketemu. Alu pegang oh tidak. Nangan. Mau belok tinggal lagi nangan. Sakambai logoफोरनिया दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय दैलां बाय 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 मामि बाय बाय